미리 기다려버려. 신나 소라도. 내 그거를 गोथार बिफा इसोरा आरो बोलोग्रा इसोरा गावनि साननाय बादि जोंनि बे अनजाग्रा सामुएल बसुमतारीखौ इसोरा गावनि खाथियाव लाङो जों ज' लोगो मोनफिनलायहैगोन जोंबो प्रभु आफा जोंनि फोथायनायखौ लानानै बेखौ नेनानै थानोसै जोङो सानसेया नोंजों जोमैयाव लोगो लायोब्ला बेखौबो जोङो लोगो मोनफागोन होननानै जोङो सानबाय प्रभु आफा नाथाय जोङो बे हानि मोदोमखौ बेयावनो